गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब लाबोबाय अजय दैमारी बिथाङा। नखर गामि आरो हालामाव गोजोननि खुसि होनो हाबाय अजय दैमारी बिथाङा। नंगौ बाथ्राया बुंनाय दं नाजायोब्ला देरहानाय थायो आरो जिउआव जाफुंसार जायो होनना। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सामथाबारि गामिनि सुरजमल दैमारी आरो फुलेश्वरी दैमारीनि फिसाज्ला अजय दैमारीया डक्टर अफ फिलसफी बिमुं मोननो हाबाय। बिथां अजय दैमारीया सेन्ट्रेल इउनिभार्सिटी अफ कर्नाटकनिफ्राय डक्टर अफ फिलसफी बिमुंखौ मोननो हायो। बिथांनि गोथौ बिजिरनाय रिसार्च आइडिया इम्पेक्ट अफ प्रधानमंत्री जन धन योजना कुरेल हाउस होल्ड्स अफ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन इन आसाम। बिथांनि बेबायदि जाफुंसारनायखौ दिनै गामि नाङैनो ख्रिस्ट' सिबियारिनि खेजुर फोरबोजों लोब्बा लाखिना डक्टर अफ फिलसफी बिमुं मोननाय अजय दैमारीखौ बरायो। नंगौ गोसो थायोब्ला गोरिबा सोलोंथाइ लानायाव जेवरा जानो हाया। बिथां अजय दैमारीनि बिमा बिफाया गोरिब जिउजोंब्लाबो सोलोंथाइनि दावहायाव फावसायालाबानो देरहाहोनो हाबाय। थांना थानायाव जिउ खुंनाय राहाया साइकेल मेकार रिक्सा सालायनाय आरो बिमाया जि दाना फाननाय बेनोमोन अजय दैमारीनि जिउ राहाया। नाथाय थेवबो सोलोंथाइ बिथिङाव फावसायनाय थायाखै, दावगालांना गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब लाबोनो हाबाय अजय दैमारी बिथाङा। आरो दिनै नखर गामि आरो ओनसोलाव गोजोननि खुसि होनो हाबाय अजय दैमारी बिथाङा। दिनै डक्टर अफ फिलसफी बिमुंखौ मोननो हादों माब्रै आङो बे डक्टर अफ फिलसफी जि डिग्रि आं बेखौ मोननानै गोबां गोजोननाय मोनदों। आरो नोंथांनि जिथु थेसिस बे थेसिसआ मामोन? आंनि एक्चुअलि थेसिसआ आं डक्टर अफ फिलसफी इन मेनेजमेन्टआव मोननो हादों। आंनि मेइन थेसिसनि टाइटेला जाहैबाय इम्पेक्ट अफ प्रधानमंत्री जन धन योजना अन रुराल हाउस होल्ड अफ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। बिसेसके माखौ लानानै लिरखो नोंथाङा जिहेतु बेयाव धन जन योजना होननानै मोनसे स्किम सरकारनि आरो बेखौ इउटिलाइजेसन खालामनायावहाय बिनि सायाव गोथौ बिजिरनानै मा फोरमायनो सानखो नोंथाङा बे थेसिसनि गेजेरजों? एक्चुअलि मेइन उद्देश्य बे थेसिसनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय जि प्रधानमंत्री जन धन योजना बे स्किम बे पलिसि स्किमखौ आङो एसेस खालामदोंमोन जे बे स्किमनि गेजेरजों जोंनि ओनसोलफ्राव माबायदि बेनिफिट्स मोननो हादों। बे मेइन स्किमनि मेइन उद्देश्यआ जाहैबाय जोंनि गामि ओनसोलफ्राव मेइनलि इन रुरेल एरिया बेसिक बेंकिं फेसिलिटिस बा फाइनेन्सियेल सार्भिसखौ सहैहोनाय। बेनो जाहैबाय मेइन अबजेक्टिभ अफ द पलिसि बेमोन आरो। दा बे जिहेतु डक्टरेट डिग्रि मोननाया सोजा खोथा नङा, गोबां खस्थ' खालामनांगौ जाहैयो। दा बेनि सिगां आं नोंथांनिफ्राय मिथिनो लागोन नोंथांनि जिथु बिजों फरायनाय बिजोङा मा बिजोंजों फरायदों? आङो इंलिस मिडियामनिफ्राय फरायदोंमोन। आङो फार्स्टआवनो आङो बे छक्रायाव थानाय सेन्ट टेरेसा इंलिस स्कुलाव आङो क्लास 8सिम फरायदोंमोन। बिनि उनाव आङो बिनिफ्राय डायमन्ड इंलिस स्कुल हरसिंगा बेयाव फरायदोंमोन आङो बे 9-10खौ। बेनि उनाव आङो एस वर्ड एकाडेमियाव फरायदोंमोन बोसोरनै। बेनि उनाव आङो टंला कलेजाव आंनि ग्रेजुवेसनखौ खालामदोंमोन। डिपार्टमेन्टआ आंनि डिपार्टमेन्टआ जाहैबाय कमार्समोन। कमार्स डिपार्टमेन्टआव खालामदोंमोन आङो ग्रेजुवेसनखौ। बेनि उनाव आङो ग्रेजुवेसननि उनाव डाइरेक्टलि आङो एन्ट्रेन्स एग्जाम लिरनानै पन्डिचेरियाव मास्टार्स अफ कमार्सखौ खालामहैदोंमोन आरो। बिनिफ्रायनो बेबायदि पिएइचडि खालामनाय जि इन्सपाइरेसन आङो बिनिफ्रायनो मोननो हादों आरो। बे उन्दै समनिफ्रायनो बा एबा हाइ स्कुल जेथिया लेभेल सफैयो नोंथाङा बे समनिफ्रायनो गोसोआव दङमोन नामा जे सासे डक्टरेट डिग्रिखौ आं लानानै थेसिस लिरनानै रायजोफोरनि गेजेरावहाय जोंनि बे बड'लेण्डनि सायाव बांसिनखि नोंथाङा बेयावहाय लिरनायखौ मिन्थिनो हागोन जिहेतु नोंथांनि जिथु टाइटेल बे टाइटेलानो बुंगोन बे बेलायावहाय? एक्चुअलि आं उन्दैनिफ्राय बेबायदि डक्टरेट डिग्रि खालामहैगोन आं मालाबाबो बेबायदि सानफेराखैमोन। मानो होनब्ला आं बे समाव डक्टरेट डिग्रिया मा बा पिएइचडिया मा आं बेखौनो मोजाङै मोनथियामोन। जेब्ला आङो आंनि ग्रेजुवेसनखौ खालामखाङो अब्ला जोंनि गामिनिफ्राय एक्चुअलि ब्रादार डक्टर प्रस्पेर' दोङो। बिथाङा आंनि सिनियरमोन। स' बियो अलरेडि माने पन्डिचेरियाव मास्टार्स खालामहैदोंमोन। स' बेनिफ्राय आङो सोंनानै लाबाय बा बिनिफ्राय आइडिया लाबाय माबायदिहै बेयाव फरायहैनो हागोन। बिनि उनाव बिथाङा आंखौ मोजांहै डिटेल्सै बेबायदि एक्सप्लेनेसन होना होबाय बेयाव एडमिसन लानो थाखाय नोङो माबायदि एन्ट्रेन्सफोरखौ पास खालामग्रोनो गोनां जायो, माखौ प्रिपेरेसन खालामनो गोनां जायो। स' आं बिथांखौ क्रेडिट होनो गोनां आरो। दिनै मोनसे बिराद गोजोनथावना आरो बाख्नायथावा जेराव दसे समनि थाखाय मोनसे इमसनेल मुडा फैदों आरो बे इमसनेला नोंथांनि सुखुनि इमसनेलसो मा बुङो बेसोर जिहेतु बरायबाय।
नंगौ आङो दोहैयो आंनि जि चार्चआव बरायनाय टाइमाव आंनो जे सुंद' सम होदोंमोन बुंनो थाखाय आं बेयाव गोबां इमसनेल जादों बे इमसनेला एक्सुअलि जि मोदै गदोंमोन बेयो आंनि खुसिनि मोदै मानो होनब्ला आङो बेखौ गोबां हार्ड वर्क लट अफ स्लिपलेस नाइट गोबां बेबायदिनो दुखु खस्थ'नि गेजेरजों आं जिहेतु बे एचिभमेन्टखौ मोननो हाबाय फाइनेलि स' बेखौनो आङो माने मोननो हानानै इमसनेल जानानै बेबायदि मोदै गदों आरो स्पेसियेलि सोरखौ टेक्स हरगोन दायो आङो स्पेसियेलि आङो फार्स्टआवनो गोबां थेंक्स होनो गोनां दोङो बाट स्पेसियेलि आङो आंनि अलमाइटि गडखौ आङो फार्स्टआवनो हामबाय होयो मानो होनब्ला बिनि गेजेरजोंसो आंनि हास्थायनाय बायदि नङा नाथाय इसोरनि हास्थायनायबो दङ बेयाव बेनिखाय आं बे एचिभमेन्टखौ मोननो हादों लोगोसे आंनि न'खरखौ हामबाय होदों आंनि फेमिलि मेम्बार्सफोरखौ मानो होनब्ला बिसोर जुदि आंखौ मोजाङै मटिभेट खालामबाय थायामोनबा आरो बिसोरनि सेक्रिफाइसनि गेजेरजोंसो आङो बेबायदि बे एचिभमेन्टखौ मोननो हादों लोगोसे आंनि जि थार्डआव आंनि जे सुपारभाइजार डक्टर शिब कुमार एमबेलि आरो लोगोसे को सुपारभाइजार प्रफेसर एमबि आलागवादि बिथांमोनखौबो आङो रोजा रोजा साबायखर होयो आंखौ मोजाङै प्रपारलि आंनि एकाडेमिकआव मोजाङै गाइड खालामनायनि थाखाय बिथांमोनखौ आङो थेंक्स होयो आरो जेनेबा नोंथाङा जिहेतु बे एचिभमेन्टखौ मोननो हाबाय नेक्स्ट जेनेरेसननि थाखाय नोंथांनिफ्राय मा खावलायनाय दं आङो नेक्स्ट जेनेरेसननि थाखाय बेखौनो बुंनो लायो जे जोङो मोनथिखायो जे पावार अफ इडुकेसना बिराद गोगोम जोङो मालाबाबो जे इडुकेसन बेखौ जोङो मालाबाबो आन्डार एस्टिमेट खालामनो नाङा स' बे इडुकेसनखौ जुदि जोङो मोजाङै लानो हायोब्ला जोङो दानि मुगायाव जोङो जि खामानिखौबो माने मावनो हाजोबगोन आरो स' बेनिखायनो बेखौ मोननो थाखायबा जोङो डेडिकेसन थानांगोन लोगोसे डिसिप्लिन थानांगोन लोगोसे आरो गावनि सायावनो नोंहा फोथायनाय थानांगोन जे नोङो बेखौ मावनो हागोन आरो जेसां हायो आं बुंदों जेसां हायो जों जोंनि गलखौ गिबियावनो सेट खालामनांगौ मानो होनब्ला जोंहा जुदि लेट जायोब्ला जोङो माथिं थांगोन माथिं थाङा बेबायदि जायो स' गल गैयाब्ला जोंहा डाइरेक्सन लेस जायो स' जोङो माखौ एचिभ खालामगोन एक्सुवेलि जुदि जोंहा गल गैयाबा बेनिखायनो आङो जोंनि लाइमोन बा जोंनि यांगार जेनेरेसनखौ खावलायनो सानदों जे गिबियावनो गलखौ सेट खालाम बिनि उनाव जोङो जोंनि बाखिखिनि जे हार्ड वर्क जोंनि जे क्वालिटि वर्क बेफोर गासैखौबो जोङो मावनो हागोन आरो दा बे समावहाय जिहेतु नोंथाङा मोनसे ग्रेट एचिभमेन्ट डक्टरेट डिग्रि लाना जबनि थाखाय बा पार्सनेल लाइफनि थाखाय मा खालामनो सानदों आं आंनि केरियारखौ जुदि बुङोब्ला आङो एकाडेमिकआवनो आङो ओंखारनो सानदों स' बेसिकेलि आङो दायो एसिस्टेन्ट प्रफेसर बेबायदि आङो टारगेट खालामबाय थादों लोगोसे आङो जुदि पलिसिफोरनि रिसार्चफोर पस्ट मोनोबा आं बेयावबो इनभल्भ जागोन स' जेरैहाय रिसार्च एसिस्टेन्ट पस्ट थायो रिसार्च अफिसार थायो प्रजेक्ट अफिसार स' मेनलि आंनि टारगेटआ मोनसे मोजां इनस्टिटिउसनाव एस ए एसिस्टेन्ट प्रफेसर इनरल जानाय आरो थेंक इउ स' माच गोजोननाय मोनदों गोबां खस्थ'नि गेजेरजों फिसायाबो नाजाबाय जोंबो खस्थ' मोनबाय फिसायाबो खस्थ' मोनबाय गोबां थाखा फैसा लानानै सम लानानै बिदि जोंनि न'खरनि फंबायफोराबो जोंनो नांगौ समाव सम मोनसे सहाय खालामबाय गरसे गरनै होनानै बिदि सुंस'बाय आरो सासे फिसाया बिमानि अननाय बहुद मोनो आरो बिमायाबो फिसाखौ गोबां अनो खुब अननानै बिथांखौ फोरोंदोंमोन आरो ना गोबां अननानै फोरोंबाय जोङो खस्थ' खालामनानै गोजोननाय मोनदों आरो दा रांखावरियाव बिराद खस्थ'मोन जोंहा बेबायदि आं जि दायोमोन एखनबा आङो मोनसे समाव गुन्दैबो फाननो गोनां जादों आङो बिदि आरो दा बेनि फिथाइखौ मोननो हाबाय नङा होमबा मोननो बेसेबां हाबाय गोजोनदों गोजोनदों बहुद गोजोनदों बहुद गोजोनबाय फिसानि सायाव मा बुंगोन दा फिसानि सायाव बेबायदिनो गोजोननाय मोनबाय आरो जेनेबा बेखौ फरायनानै बेबायदि साक्सेस जानायखौ बिराद गोजोननाय मोनबाय आरो जोङो फिसाखौबो हामबाय होनदो आरो फिसाखौबो जोंनि बुंनाय बायदिनो बिबो सोलोंबाय उथ्रिसार जानो हाबाय ओंखाय हामबाय होनदो आरो फिसाखौबो फैबाय थानाय लाइमोनफोरनि थाखाय मा
थुलुंगा औ, फैबाय थानाय लाइमोनफोरनि थाखायबो बिदिनो नाजानायनि गेजेरजों बिदि गुबुनाबो बेबायदि जौगाथों होननानै सानदों आरो जों